Tangi awan bangi falgai no wak bahan mosdeng be chin falba laifang godok khaidi laifang chaki khaidi muikhonni godok rok khaidi abai tebo thogo haite ahai klai samung rok gobang ma varieties samung nungmung roi chini borok no ontoto bisibo waisa sang pongthoknani scope rnani dorkar bini bagai taku te chong ma sao mo tinini ter kainan bagai 44টা সাবজুন আলোচন 1 লাখ টাকা খ্লাই সরকার এডিসি হাপাংনি সরকার চে 44 লক্ষ রাং খরচ খাইকা এবং जों নাইনাই হিনাঙ্গো যদিও মো কাহামকাই খ্লাইনান বাগে তেবো স্টল নাঙ্গো তেবো কাহাম নাঙ্গো जों তেবো রাং বারে রুই তেবো কাহামকে নাইথতক খ্লাইনান বাগিবো जों চাইতক নাই गोबां आं कक सालिया कारण मो प्रोग्राम नि परे अरबो अरुनि संबाय फाइजाक जेरै ताकुबो जादु कलिजाते थाइसार साब कैसे अरन थांनान बुंहे आं बक्तिदारि दंखा बं जादु कलिजाबो बर लुसाब मांगला रुमिबो थाङै मन फुटोते कैसा जागा गान दसामना बो लुसाब मांगला अनंत बाबू सुहेल बाबू आंबो तुलसीको थाङै ते कैसा गोरिया तेल आरो मा चेङि नै जों आबोखौ आं सामाने हाय क्रप जाङै नै हेज पास्तान सिनि चेंगांनाय आरो 35,000 টাকা रुइ रोजाबनाय मुसुरनाय ग्रुप फाइनाल प्रतिनि आरो अनंत बाबुनो जों रेकर्ड खायनाय खोना नरक नायदि इउटिउबआव गोबां मा जागा बन मोसाजाक खाय नरक नुनाय हेज आं दे गोबां कक साय मोसक कक सावै जतनो बुइसते गोरियानि हामबाया फारै आनि कगरन मुथाकसिनो तिप्राद फाइ ब्लकथं जतनो गाहाम दं जाबाय दे हामबाय मोसो कथैयारो 2 दिन आगे नो जदि चम्बुइ दंजा खंकाय आबन दाम 5 টাকাयाबो खुरिसाउन 20 টাকা नानै हाइते तारपरे सानजाव अन्तत सालचान बागै फानो गोब्राब रगनि विभिन्न ब्रान्ड नरो आबो चालु नाम दरकार गोरिया बा बरो गाहायकेनो गोरिया खायो बरो लाड्डु चावै कतै चालाय गोरिया खाइनाय हाइते चिनी चामुं गानमुं तंमुं और कयेकटा आराक बगमानि स्टल बो खाइदे हाइते एकदम कुतुं कुतुं जा जों गुवारगो नुक्ले गुवावा अनेक फेस्टिवल थांगा पुरा फेनि काजु बादामनि चुवाराक बगै आरो कुतुं कुतुं रुवारो जल चुकिरि रुवारो आजुबै नंदे हाइते आरो तामो जुवाक तो जतन नंगौ हाइते साधु बैरागी रक्सिमिसे समाय दाङै बर बनुनिया तबे अनेक बैरागिन बो नुखा बैरागी बुरुबो कगै साधु माला मुलुखिदारि तावैसन नंमाबो नुखा हाइते आमति बतन आमति अन्तत गोरिया तेरो चिनी सामु नंमुं रंनो जों मातु बुनाय दिने आंगरन साबजोनाल चेयारमेन नो संगा गोरिया तेरो तामो जोंनो सार नै मासा वाक बाहान मजदें गोरिया होकी वाक रक राथार लाइदे गोरिया खाइबा तिनिबो तक निसिना दङबले आंगे खनामानि सार निन बागैखे कांखुं गायनै आर चिनु एम दिसिन बागैखे तक बियाया नैखे जे खना तक खामु बोले बरन गोरिया दिनसे दिने वाक बाहान मजदें जे खाइजा कुमाय अरो तिनि सारि लोगो जखन स्टल नाय तक हांजाग रगना नांनाय ब्रयलार तक न बनरो मोसो हुलै एकदम बियाव फुलै तलाव हर रुइ हर ताप नांगाबो ना हाइते तुमुनि मांनो मुनरि सिद्धे तारपरे चाइ नै जे तक बाहान बाहायकै थक हाइते आमति स्टल रगरंना नांनाय आवान बाङै ना नांनाय